जेब्ला जोंनि गोसोआव दुखु फैयो अब्ला जोङो गावनि महरखौ जोङो बावगारो, गावनि मुंखौ जोङो बावगारो, गावनि मावनां हाबाखौ जोङो बावगारो, गावनि न'खरखौ, गावनि समाजखौ, गावनि लोगोखौ गासैखौबो जोङो बावगारो। नाथाय जोङो मोनसे बाथ्राखौ गोसोआव लानांगोन, जोंनि गोसोआव फैनाय दुखुआ दसे समनि थाखायल'। खोमसिनि उनाव सोराङा फैखागोन, दुखुनि उनाव सुखुआ फैखागोन। दसे समखौ जोङो हमथानानै थानांगोन। मोनसे बाथ्राखौ जोङो आरोबाव गोसोआव लानांगोन, जेब्ला जोंनि गोसोआव दुखु फैयो, जोंखौ थुलुंगा होनो रावबो फैयाबो जानो हागौ, जोंखौ मदद होनो रावबो फैयाबो जानो हागौ। बेनिखायनो जोङो हारसिङै गसंथानांगोन, हारसिङै जोङो जुजिनांगोन। जोंहा गोजान लामा थाबायलांनांगौ दङ। जोंनि गोसोआनो जोंखौ फोजोबस्रांनोबो हागौ, जोंनि गोसोआनो जोंखौ देरहासारबो खालामनो हागौ। जोंनि गोसोखौ जोङो जोथोन लानांगोन, जोंनि गोसोखौ जोङो गोहोगोरा खालामनांगोन, लेखा फरायनानै गोहोगोरा खालामनांगोन, गेदेरफोरनि बाथ्राखौ खोनासंनानै गोहोगोरा खालामनांगोन, इसोर सिबिनानै जोंनि गोसोखौ जोङो गोहोगोरा खालामनांगोन, एक्सारसाइस खालामनानै, यगा खालामनानै, ब्याम खालामनानै गावनि गोसोखौ जोङो गोहोगोरा खालामनांगोन। जोंनि बे जिउआ जोबोरै बेसेन गोसा।